नेहाथारि दिनेश ब्रह्म मानगोनां बुंथिगिरि अबित नार्जारि लोगोसे मिरुनि गुबुन गुबुन एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों क'क्राझार जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि मानगोनां गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारि बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हाबावदों अल आसाम प्राइमारि टिचार्स एसोसिएशननि लोगो आफादगिरि रतेन्द्र बसुमतारि मानगोनां बिथां क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां दिनेश बरगयारि क'क्राझार जिल्ला बर' समाजनि मानगोनां आफादगिरि नितरन्जन ब्रह्म बिथां क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि बिथां आरो क'क्राझार जिल्ला बर' समाजनि बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि सन्दन ब्रह्म बिथां आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गाहाय डक्टर रेडियन नार्जारि चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सिमान्त बसुमतारि लोगोसे गुबुन गुबुन चिरां जिल्लानि एबसुनि बिबानगिरि बिथांमोन आरो क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दखरा आफादनि गासै एबसुनि गासै मावफारिया लोगो नोंथांमोन सांग्रां लोगो नोंथांमोन गुबुन गुबुन कलेज जोंनि फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन बे इउनिभार्सिटि इउनिट एबसुनि आफादगिरिखौ लाफानानै गुबुन गुबुन एबसुनि बिबानगिरि बिथांमोन इउनियन बडिनि साफ्रोमबो मानगोनां नोंथांमोन आरो दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव रायजो राजा नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बरायनानै लादों आरो हाबाफारिखौ जाफुंनानै याव मदद होफैनायनि थाखाय साफ्रोम नोंथांमोननिसिम आङो साबायखरखौ बावदों दिनैनि बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लानाय जादों जे बे इउनिभार्सिटिनि बिथां भाइस चेन्सेलर लाडु सिंह लाइस्राम प्रफेसर बिथाङा जे माखासे काराप्ट प्रेक्टिसनि थाखाय आरो माखासे फान्ड एप्रप्रिएशननि मिस एप्रप्रिएशननि थाखाय बिथांखौ नायबिजिरनाय जादोंमोन सीएम भिजिलेन्सनिफ्राय बा एन्टि काराप्शन जिखिनि मोनसे एजेन्सि जिखिनि मोनसे सेलनिफ्राय दा दिनै बिथांखौ दायनिगिरि हिसाबै एभिडेन्स हिसाबै मोनदों दा बिनि थाखायनो बिथांखौ अलरेडि एरेस्ट खालामनाय जाबाय नाथाय बिथाङा एरेस्ट जादोंब्लाबो हाइकर्टनिफ्राय एन्टिसिपेटरि बेल लानानै बिथाङा दिनै बे इउनिभार्सिटियाव अफिस खालामबाय थादों भाइस चेन्सेलरनि खामानि मावबाय थादों बिथाङा दा बेखायनो जों खुद्रिसारनाय जोङो दिनै हाबाफारि लादों दाखालिबो जोङो बे हाबाफारिखौ लादों दा जोंनि जुक्तिया बेनो जे सासे काराप्ट मानसि आरो सासे एरेस्टेड मानसि बिथाङा बेलाव थानानैयानो जा बिथाङा बायदि मैया राहाजोंआनो जा बे इउनिभार्सिटियाव थानायनि थाखाय बेहा बेबायदि जेबो जग्यता बेबायदि गैला लिगेलि दा बेखायनो बे बिथांनि भाइस चेन्सेलरखौ इमिडियेटलि रिमुभ खालामनांगौ बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै जेलाव दैथायहरनांगौ बे दाबिखौ दोननानै दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो नैथियाव जोङो जोंनि दाबि हिसाबै दोनदों जे जोंनो थाबैनो गोदान भाइस चेन्सेलर जोंनो नांगौ आरो बेखौ आसाम सरकारा आरो बेखौ भाइस चेन्सेलरनि जिखिनि जोंनो गोदान नांगौ बेखौ गभर्नर अफ आसाम बिथाङा थाबैनो थिसननांगौ बे मोननैसो दाबिखौनो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों दा बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जे जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारि आङो बे समाव मावफुंनो सिगांदों दा गिबियावनो आङो सिनायथि होनो सिगांदों जे दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोम दावारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आखाइ खबनो थाखाय गुरै खावलायदों दुलाराय फरायसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म मानगोनां बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों आरो दुलाराय फरायसा आफादनि बुंथिगिरि मानगोनां अबित नार्जारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों आरो सिगांथिं फैनानै गासैखौबो जिरायफैनो थाखाय खावलायबाय दैदेनगिरि बिथांमोनखौबो आरो जोंनि बाहागो लागिरि बिथांमोनखौबो आरो बे समाव आं सिनायथि होनो सिगांदों क'क्राझार जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारि बिथांखौबो
गावनि गोथार सिनायथिखौ बे समाव होनो थाखाय गुरै खावलायो बे समाव सिनायथिनि सिगांनो जों अल आसाम प्राइमारि टिचार्स एस'सियेसननि लोगो आफादगिरि बिथां रतेन्द्र बसुमतारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिनेश बरगयारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय क'क्राझार जिल्ला बर' समाजनि आफादगिरि बिथां निरन्जन ब्रह्म गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों आरो समाज सिनायथिनि सिगांनो क'क्राझार जिल्ला प्राइभेट संघनि आफादगिरि अनिल वारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय क'क्राझार जिल्ला हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि चन्द्रन वारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों आरो बे समाव चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां डक्टर रेनिया नार्जारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सीमान्त बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायदों बे समाव क'क्राझार जिल्ला बर' समाजनि गाहाय नेहाथारि रहेन्द्र मुसाहारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय दुलाराय फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आङो गुरै खावलायदों No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. Jangan nangkau karbit jelek. Karbit jelek, karbit jelek. Karbit jelek mendapat sentraya. Sentraya, sentraya. Karbit jelek mendapat sentraya. Sentraya, sentraya. Harap dek lalu sing. Lalu sing, lalu sing. Harap dek lalu sing. Lalu sing, lalu sing. Harap dek lalu sing. Lalu sing, lalu sing. Road lalu sing. Lalu sing, lalu sing. Lalu sing go back. Go back, go back. Lalu sing go back. Go back, go back. Lalu sing murdabad. Murdabad, murdabad. Lalu sing murdabad. Murdabad, murdabad. Lalu sing chor hai. Chor hai, chor hai. Lalu sing chor hai. Chor hai, chor hai. Lalu sing criminal. Criminal, criminal. Lalu sing criminal. Criminal, criminal. Lalu sing go jail sir. Jail sir, jail sir. Lalu sing go jail sir. Jail sir, jail sir. Lalu sing dakloka. Dakloka, dakloka. Lalu sing dakloka. Dakloka, dakloka. Lalu sing kopaira. Kopaira, kopaira. Lalu sing kopaira. Kopaira, kopaira. Lalu sing go jail sir. Jail sir, jail sir. Lalu sing go jail sir. Jail sir, jail sir. Sahabat sentraya. Sentraya, sentraya. Sahabat sentraya. Sentraya, sentraya. Dakloka lalu sing. Lalu sing, lalu sing. Lalu sing dakloka. Dakloka, dakloka. Lalu sing kabinet jail sir. Jail sir, jail sir. Lalu sing go back. Go back, go back. Lalu sing go back. Go back, go back. Lalu sing go back. Go back, go back. Harap lalu sing go back. Go back, go back. Harap lalu sing go back. Go back, go back. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu universiti pasau. Pasau, pasau. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu universiti pasau. Pasau, pasau. Excellent future. Future, future. Excellent future. Future, future. Excellent future. Future, future. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu universiti pasau. Pasau, pasau. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu universiti pasau. Pasau, pasau. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu sing hatau. Hatau, hatau. Lalu universiti pasau. Pasau, pasau. Excellent future. Future, future. Excellent future. Future, future. Lepotan University. University, university. Lepotan University. University, university. Suspend lalu sing. Lalu sing, lalu sing. Suspend lalu sing. Lalu sing, lalu sing. No suspend, no rest. No rest, no rest. No suspend, no rest. No rest, no rest. Suspend lalu sing. Lalu sing, lalu sing. Suspend suspend lalu sing. Lalu sing, lalu sing. Suspend suspend lalu sing. Lalu sing, lalu sing. No suspend, no rest. No rest, no rest. No suspend, no rest. No rest, no rest. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. Lalu sing hatau. Hatau, hatau. Botolan University pasau. Pasau, pasau. Lalu sing hatau. Hatau, hatau. Botolan University pasau. Pasau, pasau. Lalu sing sore.
Lalusing Jakobra, Lalusing Jakobra, Lalusing Karapet, Lalusing Karapet, Lalusing Prot, Lalusing Prot, Lalusing Karapet, Lalusing Jakobra, Lalusing Karapet, Lalusing Jakobra, Lalusing Prot, Lalusing Prot, Lalusing Thogaira, Lalusing Thogaira, Lalusing Thogaira, Hapen Lalusing, Hapen Lalusing, No Kapen Lores, Lalusing Hakau, Lalusing Hakau, Lalusing Masipasau, Lalusing Hakau, Lalusing Masipasau, Lalusing Mudabat, Lalusing Mudabat, Lalusing Mudabat, Lalusing Gobek, Lalusing Gobek, Lalusing Gobek, Lalusing Husiar, Lalusing Husiar, Lalusing Husiar, Lalusing Mudabat, Lalusing Mudabat, Lalusing Dauluk, Lalusing Dauluk, Lalusing Dauluk, Lalusing Dauluk, Lalusing Sem, Lalusing Sem, Lalusing Thogaira, Lalusing Thogaira, Lalusing Karapet, Lalusing Karapet, Lalusing Jakobra, Lalusing Jakobra, Lalusing Prot, Lalusing Prot, Lalusing Mudabat, Lalusing Mudabat, Lalusing Mudabat, Lalusing Mudabat, Lalusing Hai, Lalusing Hai, Lalusing Hai, Lalusing Mudabat, Kapen Lalusing, Kapen Lalusing, No Kapen Lores, No Kapen Lores, Lalusing Hakau, Lalusing Hakau, Lalusing Hakau, Lalusing Mesti Basau, Lalusing Hakau, Lalusing Mesti Basau, Lalusing Hakau, Lalusing Mesti Basau, Lalusing Gobek, Lalusing Gobek, Lalusing Dauluk, Lalusing Dauluk, Lalusing Karapet, Lalusing Karapet, Lalusing Mudabat, Lalusing Mudabat,ผมตัวเล็กเลยGood.
We want justice. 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 We want justice.
No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. Suspend Professor Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Suspend corrupted Professor Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Suspend corrupted Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Suspend corrupted Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. No suspension, no rest. No rest, no rest. No suspension, no rest. No rest, no rest. Ladu Singh hataओ. Hataओ, hataओ. Ladu Singh hataओ. Hataओ, hataओ. Bodoland University basaओ. Basaओ, basaओ. Bodoland University basaओ. Basaओ, basaओ. Ladu Singh hataओ. Hataओ, hataओ. Bodoland University basaओ. Basaओ, basaओ. Corrupted Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Corrupted Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Ladu Singh fraud. Fraud, fraud. Ladu Singh fraud. Fraud, fraud. Ladu Singh corrupted. Corrupted, corrupted. Ladu Singh corrupted. Corrupted, corrupted. Ladu Singh accused. Accused, accused. Ladu Singh accused. Accused, accused. Fraud Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Fraud Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Corrupted Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Accused Ladu Singh go back. Go back, go back. Accused Ladu Singh go back. Go back, go back. Corrupted Ladu Singh go back. Go back, go back. Ladu Singh go back. Go back, go back. Ladu Singh go back. Go back, go back. Ladu Singh go. Ladu Singh Jakobra. Jakobra, Jakobra. Ladu Singh Jakobra. Jakobra, Jakobra. Ladu Singh berkat. Berkat, berkat. Jakobra Ladu Singh berkat. Berkat, berkat. Jakobra Ladu Singh berkat. Berkat, berkat. Jakobra Ladu Singh putra berjeng jeraya. Jaya, jaya. Ladu Singh putra berjeng jeraya. Jaya, jaya. Ladu Singh putra berjeng jeraya. Jaya, jaya. Suspend Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. No suspension, no rest. No rest, no rest. Suspend Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. No suspension, no rest. No rest, no rest. Ladu Singh corrupted. Corrupted, corrupted. Ladu Singh corrupted. Corrupted, corrupted. Ladu Singh corrupted. Corrupted, corrupted. Ladu Singh fraud. Fraud, fraud. Ladu Singh fraud. Fraud, fraud. Ladu Singh same. Same. Ladu Singh same. Same. Corrupted Ladu Singh same. Corrupted Ladu Singh go back. Go back, go back. Corrupted Ladu Singh go back. Go back, go back. Corrupted Ladu Singh murdabad. Murdabad, murdabad. Corrupted Ladu Singh murdabad. Murdabad, murdabad. Corrupted Ladu Singh murdabad. Murdabad, murdabad. Corrupted Ladu Singh suspend. Suspend, suspend. No suspension, no rest. No rest, no rest. No suspension, no rest. No rest, no rest. No suspension, no rest. No rest, no rest. Ladu Singh Jakobra. Jakobra, Jakobra. Ladu Singh Jakobra. Jakobra, Jakobra. Jakobra mau malah jeng jeraya. Jaya, jaya. Ladu Singh Jakobra mau malah jeng jeraya. Jaya. Ladu Singh go jail house. Jelausu, jelausu. Ladu Singh go jail house. Jelausu, jelausu. Ladu Singh go jail house. Jelausu, jelausu. Ladu Singh Jakobra. Jakobra, Jakobra. Ladu Singh corrupted. Corrupted, corrupted. Ladu Singh khogaira. Khogaira, khogaira. Ladu Singh fraud. Fraud, fraud. Ladu Singh khogaira. Khogaira, khogaira. Ladu Singh fraud. Fraud, fraud. Suspend Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Suspend Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Ladu Singh berkat. Berkat, berkat. Ladu Singh berkat. Berkat, berkat. Arrested Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Ladu Singh go jail house. Jelausu, jelausu. Ladu Singh go jail house. Jelausu, jelausu. Jumlah lo kharap to university. University. Jumlah lo kharap to university. Arrested Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. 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 No rest. No rest, no rest. No rest. No rest, no rest. Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Ladu Singh, Ladu Singh. Murdabad, murdabad. Murdabad, murdabad. Husiar, husiar. Husiar, husiar. Go back, go back. Go back, go back. Go back, go back. Hey! Hey! Go back, go back. Go back, go back. Go back, go back.
你给我看到吗？We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. Suspend Bharat Lal Hussain. Lal Hussain, Lal Hussain. Suspend Bharat Lal Hussain. Lal Hussain, Lal Hussain. No suspend, no rest. No rest, no rest. No suspend, no rest. No rest, no rest. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go back. Go back, go back. Harakat Lal Hussain, murdabad. Murdabad, murdabad. Harakat Lal Hussain, murdabad. Murdabad, murdabad. Lal Hussain, hi, hi. Hi, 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 hi. Lal Hussain, hi, hi. Hi, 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 hi. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go back. Go back, go back. Company with a new receipt. New receipt, receipt. Company with a new receipt. Receipt, receipt. Harakat Lal Hussain. Lal Hussain, Lal Hussain. Harakat Lal Hussain. Lal Hussain, Lal Hussain. Harakat Lal Hussain, go back. Go back, go back. Harakat Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, hi, hi. Hi, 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 hi. Lal Hussain, hi, hi. Hi, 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 hi. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go back. Go back, go back. Bodolan University, pass out. Pass out, pass out. Bodolan University, pass out. Pass out, pass out. Lal Hussain, hard out. Hard out, hard out. Lal Hussain, hard out. Hard out, hard out. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, send, send. Send, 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 send. Lal Hussain, send, send. Send, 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 send. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go back. Go back, go back. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go back. Go back, go back. Lal Hussain, go 谢老师。谢老师，谢老师。Lal Hussain, go 谢老师。谢老师，谢老师。Lal Hussain, go 不尔看。不尔看，不尔看。Lal Hussain, go 不尔看。不尔看，不尔看。Lal Hussain, go 不看了吧？正起来呀！正起来呀！正起来呀！Lal Hussain, go 不看了吧？正起来呀！正起来呀！正起来呀！Lal जाफुंसार Lal Hussain। हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसे मदद होनानै बाहागो लाफैनाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरि आरोबाव क'क्राझार जिल्ला बर' समाजनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो ट्राइबेल संघनि दैदेनगिरि नोंथांमोन आं बयनिसिमबो गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि मावथि लोगोफोरजों लोगोसे बयनोबो आं गाहाम हामलायथि बावग्रोबाय। दा दिनै जोङो नैथि एबा 20 तारिखआव जों खेबसे लाबाय आरो दिनै जोङो बे खुद्रिसारनायखौ लानो गोनां जादों। मानोना दाखालि 20 तारिखआव जोङो मिथिदों बिनि सानसे सिगां जे प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिथाङा भाइस चेन्सेलर नाथाय माखासे समनि सिगाङाव बिथांखौ आसामनि डाइरेक्टर अफ भिजिलेन्स आरो सीएमनि स्पेशल भिजिलेन्स टीमाव बिथाङा इनभेस्टिगेशनाव दङ। लोगोसेयै मिथिनो मोनबाय जे बे इनभेस्टिगेशनाव बिथाङा जि माने क्राइम मावबाय, जि दाय मावबाय, कारापसन केसेस खालामबाय आरो बिनि एगेन्स्टै बिथांनो चार्जेस बहायनाय जाबाय आरो बे चार्जेसआ बिथाङा बेबादि मोनसे भाइस चेन्सेलरनि पदआव थानानै जाय मानसिया क्रिमिनेल कनस्पिरेसि चार्ज आरो चिटिं आरो फ्रड चार्जआव गोग्लैबाय, जाय मानसिया माने मेड फान्ड मिसइउटिलाइजेशन खालामबाय आरो बेबादिनो गासै जि कारापसन एक्टनि आन्डाराव बिथाङा चार्जेस बहायजाबाय। दा बेबादि सासे मानसिया जाय समाव बिथाङा अलरेडि सरकारि पेपाराव एरेस्टेड देखायजाबाय आरो बिथाङा हाइकर्टनिफ्राय प्रि एरेस्ट बेल लानानै बिथाङा दिनैहाय सिबिआइ अफिस खालामनायखौ जों मिथिदों। दा बेनिखायनो
जोङो बेखौ दाबिनानै दिनै आरोबाव बिथांखौ मिथिदों जे 20 तारिखआव फुंनि समाव बिथाङा अफिसाव हाबनानै बायदिसिना फाइल पत्र लानानै गुवाहाटीयाव खारलांदों। दा बिनि उनाव बिथाङा जोङो बेवहाय धरना खालामबाय, जोङो बिथांखौ प्रटेस्ट खालामनानै बादा खालामनानै बिथांखौ सासपेनसन खालामनांगौ होननानै जोङो इदिनखालि माने आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो गभर्नर बिथांनो जों लाइजाम हरदों आरो बेबादिनो जों इदिनखालि बिथांनि दरखङा जाहाथे बिथाङा हाबनो हाया बिनि थाखाय जों ताला मारिनाय जादों। दा बे जोंनि खुद्रिसारनाय। दा बिथांखौ मिथिनो मोनबाय जे मैयायै बिथाङा स्रोद केम्पासाव हाबनानै दं, दा गावनि क्वार्टाराव दं। दा बिनिखायनो जोंनि खुद्रिसारनाया बे जे खुनु पद्दायाव प्रफेसर लाइस्राम लादु सिंआ गावनि अफिसाव जिरायनायनि जयगथा गैया। जाय सुबुङा भाइस चेन्सेलर अफिसाव जिरायनानै क्रिमिनेल कनस्पिरेसिनि खामानि मावनो हायोबा, जाय सुबुङा जि पावारखौ बाहायनानै फान्ड मिसइउटिलाइजेसन आरो मिसएप्रोप्रिएसन खालामनो हायोबा आरो बेजों लोगोसे बिथाङा जिफोर चिटिं आरो थगायनाय खामानिखौ मावबाय, दा दिनै बेबादि सुबुङा अफिसाव जिरायनाय लोगो लोगो आरोबाव गावनि सोमोन्दो थानाय दायजों सोमोन्दो थानाय क्रिमिनेल कनस्पिरेसिजों सोमोन्दो थानाय बेबादि गुबुन गुबुन फाइलखौ कनस्पिरेसि खालामनानै खोमानो हागौ आरो बिनि थाखायनो बिथाङा बेयाव हाबनो मोना। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पष्ट खालामो आरो बिथांखौ लोगो लोगो दिनैनिफ्राय सासपेनसन खालामनांगौ होननानै आरोबाव जोङो दिनै आसामनि मानगोनां गभर्नर आरो मानगोनां सीएम आरो मानगोनां एजुकेशन मिनिस्टार रनज पेगु बिथांनो जोङो मोनसे डिसिनि थ्रुयै मेमरेन्डाम हरगोन। दा दिनै जोङो बेखौ गोख्रों रावजों फोरमायो जे बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर' माहारिनि थाखाय मोनसे बिखायाव थानाय मान आरो सन्माननि मुलुगसोलोंसालि आरो जाय मुलुगसोलोंसालियाव बेबादि सासे काराप्टेड मानसिया जायगा लायोबा बे गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथाना मोनसे गुबुंले महर मोनगोन आरो बिनिखायनो बे गुबुंले महरनिफ्राय बे काराप्शन सिचुएशननिफ्राय बे काराप्ट प्रेक्टिसनिफ्राय उदां खालामनो थाखाय रैखा खालामनो थाखाय प्रफेसर लाइस्राम लादुसिखौ होखारनांगौ आरो बिनिखायनो मानोना इयुन समाव जाहाथे आरोबाव बिथांबायदि जोंनो रावबो अफिसारखौ नाङा, जोंनो गोदान सासे इनचार्ज अफिसार नांगौ जाय भाइस चेन्सेलरनि अफिसखौ सामलायनांगौ आरो बिथांखौ होखारनाय लोगो लोगो जोंनो गोदान बेबायदि सासे भाइस चेन्सेलर नांगौ। दा बिनिखायनो नोंथांमोन बयनिबो बाहागो लानायजों दिनै जोङो मिथिदों जे बिथाङा जिखिनि क्रिमिनेल कनस्पिरेसि आरो काराप्ट प्रेक्टिसाव केस जाबाय बेखौ बिथाङा माने दोनखोमानाय बायदि खालामनानै सासे माने एफाबां गिदिर फसंथाननि मान आरो सन्मानखौ हानि खालामनानै दिनै बेबादि पजिशनाव जबरदस्ति बिथाङा इउनिभार्सिटियाव हाबनानै दं। दा बिनिखायनो जोङो दिनै खावलायो जे आसाम सरकार लोगोसेयै जोङो मानगोनां इउनिभार्सिटिनि जेसेबां अफिसार्सफोर दं जों बिथांमोनखौबो खावलायो जे खुनु पद्दाय प्रफेसर लाइस्राम लादु सिंआ जाहाथे अफिस खालामनो मोना। मानोना बिथाङा अफिस खालामनाय लोगो लोगो अफिसनि बायदिसिना फाइल पत्रखौ लानानै जिबादि बिथाङा क्रिमिनेल कनस्पिरेसि खालामबाय आरो जिबादि बिथाङा फ्रड आरो काराप्शन प्रेक्टिस खालामबाय बेखिनि फाइल पत्रआवबो बिथाङा गुलुं गुलुं खालामनो हागौ। दा दिनै जाय सुबुंफ्रा सोरबा प्रिन्सिपाल सोरबा बेबादिनो अफिसार सोरबा आईएएस एसीएस अफिसारा जाय बिथांमोना गभर्नमेन्ट सार्भेन्ट आरो बिथांमोना जुदि काराप्शन केसेसआव हमजानाय जायोबा चार्जेस बहायजानाय जायोबा बिथांमोनखौ अफिसनिफ्राय बोखारना दोननाय जायो आरो बिथांमोनखौ अफिसनिफ्राय बोखारनायनि खारना जाबाय जे बिथाङा गावनि पावार आरो गावनि चेयारखौ इनफ्लुएन्स खालामनानै गुबुन गुबुन गावनि केसजों सोमोन्दो थानाय बायदिसिना चार्ज बायदिसिना फाइल्सफोरखौ बिथाङा गुलुं गुजुं खालामनायनि सुबिदा लानो हायो। दा बिनिखायनो बेबादि पावाराव थानायनि बिथाङा समाया आरो दिनै बे बड'लेण्ड हालामनि मोनसेल' नायल' जाल' इउनिभार्सिटियाव बेबादि भाइस चेन्सेलर जाय बिथाङा काराप्शनजों लिप्त दङ बिथांखौ दिनै एक सेकेन्डनि थाखायबो नाङा आरो बिनि थाखायनो जोङो बुङो जे बेवहाय प्रफेसर लाइस्राम लादु सिंआ एक सेकेन्डआवबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसाव जिरायनो मोननांनाय नङा। बिथाङा दिनै गावनि क्वार्टाराव दं, जों गोसोबा गेटखौ सिमफायनानै इउनिभार्सिटियाव थांनानै होखांजोबनो हायो, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गणतन्त्रखौ बिसास खालामग्रा आफाद आरो दिनै जाय दिनैहाय जोंनि बे गणतन्त्रखौ मान होनानै जोंनि आन्दोलनखौ मान होनानै जोंनि बे खुद्रिसारनायनि फिननायखौ जों जास्टिस मोनाब्ला जोङो बाध्य जागोन जे बे इउनिभार्सिटियाव हाबनानै जोङो गुलुं गुलुं खालामनायनि थाखाय बाध्य जानांगोन। दा बिनि थाखायनो दिनै जोङो आसाम सरकार आरो दिनै जोङो गभर्नर बिथांनिसिम जे मेमरेन्डामखौ हरगोन
आरो बेजों जों क्लियार मेसेज होनो लुबैदों जे जिखिनि इनजास्टिस जाबाय जिखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मान सन्मानखौ बिथाङा सिमफायबाय आरो बेबादि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिखिनि मान आरो सन्मान आरो गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानाव दिनै जेसेबां बेबादि केसेस जादों आरो जेसेबां अफिसारफोर बेबादि माने भिजिलेन्सिं केस जादों बिथांमोनखौ लोगो लोगो अफिसनिफ्राय बोखारनाय जादों गोबां बिदिन्थि दङ जों मख'लायनाङा दा नाथाय जों मिथिनायखायनो बेबादि जों खावलायो जाहाथे आसाम सरकार आरो गभर्नराबो बेबादि मोनसे गोथार फसंथाननिफ्राय सासे काराप्टेड भाइस चेन्सेलरखौ लोगो लोगोनो बोखारनांगौ दा मानगोनां मावथिलोगो नोंथांमोन जोङो जोंनि गेजेराव दिनै बेबादि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो दा दान्दिसे उनाव जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ लांफैनाय समाव जों गथायगोन दा बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बे फंनैसोखौ लाखिनानै आंनि बिबुंथि एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।